दाबसे जायगायाव सासे मुर्ति बानायग्रा दङमोन आरो बियो जोबोद समायना समायना मुर्ति बानायोमोन। आरो बियो बे खामानिजों जोबोद मोजां खामायोमोन। बिहा सासे हौवासा गथ' दङमोन आरो बे गथ'आबो उन्दैनिफ्रायनो मुर्ति बानायनो सोलोंदोंमोन। फिसालायाबो जोबोद मोजां मुर्ति बानायनो हायोमोन आरो बिफाया फिसालानि मुर्ति बानायनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनोमोन। नाथाय मोनफ्रोमबो मुर्ति बानायनाय समाव बे फिसालाखौ अजद दिखांबाय थायोमोन जे नोंनि बे मोनसेया जायाखै बा नैबे मोनसेया जायाखै। बेफोरबायदि मोनफ्रोमबो खामानियाव बियो फिसालानि मुर्ति बानायनायखौ अजद दिखांबाय थायोमोन। बे बुङोमोन जे नोंनि मुर्ति बानायनाया जोबोद समायना जादों, नाथाय बिनिख्रुइबो साबसिन नेक्स्ट बाराव बानाय। नैबे नोंनि बानायनाया जायाखै एबा नैबेबायदि बानायनांगौ बेफोरबायदि बुंनानै गावनि फिसालाखौ बियो बुङोमोन। बेबायदिनो फिसालानि मुर्ति बानायनाया बिफानिख्रुइ साबसिन जानो हमनायसै आरो सानसे समाव बेबायदिबो सम सफैबाय जे रायजोफ्रा बांसिन फिसालानि मुर्तिखौ बांसिन दाम होनानै बायनो हमनायसै। नाथाय गुबुन फारसेथिं बिफानि मुर्ति बानायनाया दासिमबो सिगां जेरैमोन बेबायदि दामावनो फानबाय थायोमोन। नाथाय बिफाया दासिमबो फिसालानि मुर्ति बानायनायखौ अजद दिखांनायखौ गाराखैमोन। नाथाय गुबुन फारसेथिं फिसालाया बिफानि बिदि अजद दिखांबाय थानायखौ खोनासंनो बाबायमोन एबा मोजां मोनलामोन। अब्लाबो बियो बिफानि बुंनाय रावखौ एक्सेप्ट खालामनानै जेबो बुङालासिनो गावनि बानायनाय मुर्तिखौ बियो आरो साबसिनाव साबसिन बानायोमोन। नाथाय मोनसे सम बेबायदिबो फैबाय जे जेब्ला बिफाया फिसालानि मुर्ति बानायनायखौ एडभाइस होबाय थादोंमोन एबा कमिया बुंबाय थादोंमोन, अब्ला फिसालाया बिफाखौ उल्टा बिथाङा बुंफिनबाय आरो एन्सार होबाय जे बुङो जे नोंथाङाथ' सानफ्रामबो आंनि मुर्ति बानायनायावहाय अजद दिखांबाय थायो। नोंथाङा जे बेबायदि बुङो, नोंथाङा मा गावखौनो सानदों नामा नोंथाङा बिराद गिदिर मुर्तिकार होननानै? जुदि बिदिब्ला नोंथांनि मुर्ति बानायनाया मानो इसेबां खमाव सेल जायो? आङो सानो जे आङो नोंथांनि एडभाइस लालायनो नांगौ आंहा जेबो गोनांथि गैया। बे बाथ्राखौ खोनानानै बिफाया बे समनिफ्राय आरो फिसालाखौ जेबो बुङासै। नाथाय फिसालाया बेबायदिनो मास मोनसे मोननै बेबायदिनो थांबाय। नाथाय लासै लासै फिसालानि मुर्ति बानायनायनि डिमान्डआ खम जाबोबाय। लासै लासै फिसालानि मुर्ति बानायनायखौ गुबुनफ्रा एबा रायजोफ्रा खम दाम होनो हमबाय एबा बिथांनि मुर्ति बानायनायनि डिमान्डआ खम जाबोबाय। जेब्ला बेबायदि जायो अब्ला फिसालाया बिफाखौ लोगो हमहैयो आरो बिफानाव सोङो जे आंनि मुर्ति बानायनाया मानो बेबायदि जादों एबा आंनि मुर्ति बानायनाया सिगांनिख्रुइ मानो खम जाबोदों। अब्ला बिफाया मिनियो आरो फिसालाया बेखौ सोङो, नोंथाङा मिथिखागौमोन नामा आंहा दे बिदि जागोन? अब्ला बिफाया बेखौ बुङो, नंगौ, मानोना आंबो मोनसे समाव बेबायदि जाबोबाय, बिनिखायनो आङो नोंनो एडभाइस होदोंमोन। अब्ला फिसालाया बुङो, नोङो अब्ला आंनो मानो सिगां खोन्थायाखै? अब्ला बिफाया बुङो, नोङो आंनि बाथ्राखौ खोनासंनोनो गोसो गैयामोन। अब्ला फिसालाया बुङो, अब्ला आं दायो मा खालामनांगौ? अब्ला बिफाया बुङो, नोङो नोंनि खामानि मावनायखौ जेब्लायबो आनसेटिसफाइ जा। नोङो नोंनि खामानि मावनायखौ लानानै मालाबाबो दा गोजोन। नोङो आरोबाव नोंनि मावनायावनो बबेबा मोनसे नोंना भुल जाबाय नामा, बबेबा मोनसे नोंहा रं जाबाय नामा, नोङो जेब्लायबो बेखौ लानानै गोसोआव थाबाय था। अब्लाना नों जेब्लायबो नों गावनो मटिभेट जानानै थाबाय थागोन। नोङो जेब्लायबो गावनि मावनायखौ नोङो आरो साबसिनाव साबसिन मावनो गोसो जाबाय थागोन। बेबायदि होननानै बिफाया बुङो। लोगोफोर, थारैनो आरो आं गोलाव बुंनो सानाखै, आङो बे काहिनीनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे जेब्लायबो जोङो जोंनि मावनायखौ जोंहा मा रं जादों जोङो बेखौ नायनानै जों आवगायलांनांगोन। अब्लाना जोङो माबोरैहाय गोजौ दावखोलांगोन? निस्सय नोंथां आरो आं जोंबो दावखोलांबाय थागोन। जोङो जोंनि खमिखौ नाजालांनानै, जोंनि खमिखौ नागारनानै, जोंनि खमिखौ नागिरनानै जोङो बेखौ मिथिनानै मावोब्ला जोंबो एबा नोंथां आरो आं निस्सय जों साक्सेस जागोन। स' लोगोफोर, आरो आं बाला गोलाव बुंनो थाखाय एसेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। गोजोन्थों।